गैलालै अखायानो हालायबाय आरो थांनो हाला मा जाबावगोन अखायानो अखा हेलौ लोगोफोर नै जों अखा हानायनि अखा हाखांनायनि बाहेरायाव ओंखारना दङ ओरैनो दैफोरानो गल' गल' जाजोब्बाय दैया गल' गल' जाजोब्बाय दैया दैबाना जाबाय जोंना दैबाना आरो सुसकिदाबो लोमजोब्बाय बायलांसिगोनसो सुसकिदा नै इंखरिबो दङ दैयाव बिरग्रा दैयाव थाग्रा आयौ इंखरिबो दङ इंखरि सासे ड्राइभार हमफैलायबाय ड्राइभार डाम्पार ड्राइभार नोंथां अखा हानायनि माबायदि नांदों गोसोखौ मोजां नांदों मोजां आरो अखा हाबा माबायदि नाङो जायगाफोरखौ मोजां नाङो मोजां हाब्रु मोजां नाङो आरोना नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना आरो लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय